नहीं किया था अच्छा नहीं था ना वो रोते अच्छा ইয়াতে ট্ৰিপল ইঞ্জিন হ'ব আৰু মইতো ভাবো যে তিনিটা পাৰ্টিয়ে চৰকাৰত থাকিব সিঙ্গেল লাৰ্জেষ্ট হোৱাৰ লগে লগে বাকী অংকখিনি আমি আলোচনা কৰি ঠিক কৰিম BPF सरकार होआतो 100% खाथां Hello Snapper, good afternoon. Asa खालामनो बयबो मोजाङै दङ आरो आंनि चेनेलआ मोजाङै दङ दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसैलाय स्नाफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आरो दिनै मा शेयार खालामनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होनोसैलाय स्नाफोर नै आंना दिनैना ओंख्रिया दालि जहल संबाय ओमफ्राय नै आलु ओमफ्राय खरला रुनानै लाबाय आलुजों खरलाजों बाथोन सिफ्लेनोसै बेसेथो फाजा जालाय ओंख्रि जालाय जाबावनो दिनै एसे आलदा रोखोमनि जानो सानबाय आङो ओंखायनो आङो खांख्रिखला बायदि जानाय नायनो साननानै माने जाफेराखै आरो आंबो आंनि गोसोआव सानबाय खांख्रिखला बायदि जाने दिनै रुनानै साननानै आङो रुबाय आरोखि रुनानै लाबाय आलुखौबो रुबाय बेखौबो रुबाय ओमफ्राय नै पियासबो फिसा फिसा हानानै लाखाबाय बानलु थाइथाम सावलायलायबाय सामब्राम गुफुर गरनै लाबाय दा आङो बेखौ सिफ्लेनोसै नैबे आलुआव थावबो होनानै लाखाबाय थाव गुबै संख्रि लाबोनो बावदों संख्रि लायनो सामब्राम गुफुरखौ थुनो थाखाय नै थफि लाबोखादों बावनो होलायसै एसे सुनोसै खांख्रिखलाखौबो खांख्रिखलासिम थांलायबाय खरलाखौबो बेगर गारना लानि र' नै बेगर गारनोसै बेगरा ख्रेब ख्रेब बोरैबा मोनजागोनहाय जानाय नायनाय दिनै सिफ्लेनोसै दा संख्रि होनानै बानलु पियास सिफ्लेग्रोनानै लानोसै नङाबा पियासाबो बोरैबा जेंगावगाव मोनजागोन ना दुन्दिया मोननांगौमोन दुन्दियानो गैया दा आं बायनायनि दाबायदिनि आङो दाबायदिनि दुन्दियाखौनो बोरैबासो मोनो नालाय बायाखैबो न'नि गोरलै जाबासो मोनजासिगोन गोखा जायो ना मायो गोखा जानानै आलु दरसे होखारा गाव गोजाबा गोखा जागोन ना बियो गोथावखौ मोदोमबाय मोदोमनाया जानायावसो माबायदि जायो चटनी करोला जानाय नायनाय दे र' साखिनोसैलाय ने टेस्टि जाबाय गोखाबो ओमफ्राय आलु दं नालाय बांद्राय थाल मोनासै आरो नांबाय संख्रियाबो फिसा गंनै दं जाबाय नोंगुमै जाबाय बानलुआबो ज्रोम जाबाय साखिनि
नोंगुमैनो एसे दोनसै साजोजों नोंगुमैजोंनो जाना लागोसै दालि जहल करला आलु बाथोनजों गुदुं गुदुं ओंखामाबो बावाखै संनाया आङो गोथाव जाखायो सोरबाफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर जाफेराखैबा जानानै नाय दासो नोंथांमोनहा सोरबाफोर जाफेरबायना जाफेराखै कमेन्टआव खिथाहरलाय सोरबाफोर आंथ' रावखौबो जादों होननाय खोनाफेराखैमोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम जादों गोथाव जाखायो आरो सोरबाफोर जाफेराखैबा बानायनानै जानाय नाय नोंथांमोनहाबो करलाजों आलु बाथोन सिफ्लेनानै ओरैबायदि गोथाव जाखायो बानलुआ मोदोमनाय होदों दा नै आङो केक बानायनो रेडि जालायबाय केक अर्डार दं आंना चकलेट केक दा बानायनानै लागोसैलाय आङो दाहाय नोंथांमोननो एसे शेयार खालामनानैलाय आङो माबायदि केक बानायो दिनै चकलेट केक आधा केजिनि बेसखौबो हानानै लाखाजोब्बाय आङो 3 लेयार्सआव क्रिमाबो बानायखांखाबाय 7/7नि बानायबाय थाग्रोसैलाय फाइनेलि केकआ बानायखांबाय नै सनाफोर आङो बेबायदि डिजाइन होबाय माने फिसा फिसाजो थानाय नांगौ जाहैदों बेबायदिनो बिदों नालाय कालाराबो बेखौनो बिखादोंमोन दा आङो बेबायदिनो सेम बानायबाय आरो दा कास्टमारा बिराद मोजां मोनबाय आंबो जा मोजां मोनदों नोंथांमोनहा माबायदि नुदों आंनो कमेन्टआव खिथाहरदो सोनाफोर दिनैथ' बहरनि रिजाल्ट नुगोन नङा होमबा सोनाफोर बहर साननाय फुरा मबाइलाव बयबो बिजि जाखागोन बहर साननायखौ खोनासंनो थाखाय माने सोर देरहागोन गोसोआव माने क्लाब क्लाब मोननानै दं आरोखि जायहा जायजों सापर्टार बियो गाव गावनि सापर्टारखौ देरहागोन ना देरहाया बेबायदि मोननानै नङा होमबा सोनाफोर दा इलेक्सननि रिजाल्टआथ' दिनैसो नुगोन ना बेनि सिगांनो माखासे जोंनि लिडारफोरा मा फोरमायदों नोंथांमोननो दा आङो बेखौ एसे शेयार खालामना होनोसै सोनाफोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो এইটো বিচাৰো একফালে হাগ্ৰামা একফালে প্ৰমোদ বড়ো ৰাইট লেফ্টৰ একো কথা নাই বাওঁহতীয়া মানুহৰ কাৰণে ৰাইট টু লেফ্ট সোঁহতীয়া মানুহৰ কাৰণে ৰাইট টু লেফ্ট ইয়াতে ট্ৰিপল ইঞ্জিন হ'ব আৰু মইতো ভাবোঁ যে 3টা পাৰ্টিয়ে চৰকাৰত থাকিব চাওক আজিয়ে মই ক'ব নোৱাৰোঁ কালি ৰিজাল্টটো আহিব দিয়ক তাৰপিছত সিদ্ধান্ত ল'ম চৰকাৰ কেনেকৈ হ'ব এতিয়ালৈকেতো আমি ভাবিয়ে আছোঁ আমি ছিংগল লাৰ্জেষ্ট হ'ম আৰু ছিংগল লাৰ্জেষ্ট হোৱাৰ লগে লগে বাকী অংকখিনি আমি আলোচনা কৰি ঠিক কৰিম এনেকুৱা হ'ব পাৰে নেকি যে BPF আৰু UPPL মিলি চৰকাৰ মই ইয়াৰ ওপৰত একো ক'ব নিবিচাৰোঁ কাৰণটো হ'ল কি আমি ইয়াৰ ওপৰত ডিছকাশ্যনেই কৰা নাই খালি আমি অহাকালি কাউণ্টিঙৰ কাৰণে চবে প্ৰিপাৰেশ্যন কৰি আছিলে এইটো শান্তিপূৰ্ণ হওক ভালেই হওক সকলো ঠিক হওক বুলি পেলাই বাকী চৰকাৰ কেনেকৈ গঠন হ'ব নহ'ব ইয়াৰ কাৰণে ভাবিবলৈ আমাৰ যথেষ্ট সময় আছে আপোনালোকে গোটেই ইলেকশ্যনত মোক কথাইটো সুধিলে খালি হাগ্ৰামা মহিলাৰী সুধি থাকিলে অহাকালি ৰিজাল্ট ওলাব আকৌ আজিও হাগ্ৰামা মহিলাৰীৰ কথা সুধিছে আপোনালোকে নিজেও কিছুমান কুৱেশ্যন তৈয়াৰ কৰক যিটো নেকি আপোনালোকে নিজে সুধিব পাৰে এনিৱে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই তেখেতৰ কেণ্ডিডেটবিলাকত থিম্ফুত লৈ গৈছে বুলি মোক কোনোবা কৈছে মই নাজানো আৰু মোৰ কাৰণে এইটো ইম্পৰ্টেণ্ট বিষয়ো নহয় আগতো শুনিছিলোঁ তেখেতে ক'ৰবাত ঝাৰখণ্ডত লৈ গৈছে ক'ৰবাত লৈ গৈছে আকৌ লৈ আহিছে কিবা কিবি শুনি আছিলোঁ চ' ইলেকশ্যন হৈছে BTCত ৰিজাল্ট ওলাব BTCত মানুহবিলাক BTCৰ চ' গতিকে কিবা কৰিছে মই নাজানো আৰু মই নাভাবোঁ যে BPFে ইমান কিবা ভয় কৰিব লগা আছে বা কিবা লাগে এনেকৈ মই নাভাবোঁ গতিকে আমাৰ পৰা আমি অ'কে আমাৰ চব কেণ্ডিডেট ঘৰতে আছে হ'ব পাৰে কোনোবা এজন দুজনে ফোনাফোনি কৰিব পাৰে কাকবা এইটো ডাঙৰ কথা নহয় BPF চৰকাৰৰ দৰকাৰ আছে নহ'লে এই BTC শেষ হ'ব সেইকাৰণে আমি আজিৰ দিনত ক্লেইম কৰি পেলাই কৈ আছোঁ যে BPF চৰকাৰ হোৱাটো 100% খাটাং বুলি আমি जितु बक्तव्य राखि आसु नुबायना सोनाफोर भिडिअखौथ' दा बेथ' ओरैनो बुंनायसो जाहैबाय दिनैनि रिजाल्टआसो खिन्थागोन सोर देरहायो नेना थानोसै दा दिनैनि रिजाल्टआव सोर देरहागोन